मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729 खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबाव दं बोहैथि एसेम्ब्लियाव बर' कसारी वेलफेयर अट'नमास काउन्सिलनि बिलआ दिखांजायैनि थाखाय इउबिपिअनि आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारिया दुखु मोननायजों लोगोसे डब्लिउपिटिनि मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिसिनि बायजोनि बर'फोरखौ लानानै राजखान्थि गेलेनो दासान आसाम सरकारा दिनै सेपारेट डाइरेक्टर फर बड' मिडियाम स्कुल्सखौ बेखेवबाय रायजोनि आगु गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तआ गोब्राब जब्रायाव बे बोहैथि आसाम एसेम्ब्लियाव बर' कसारी वेलफेयर अट'नमास काउन्सिलनि बिलआ थाग थियारि जानानै दिखांजानो गोनांथारसै जानानैब्लाबो दिखांजायैनि थाखाय इउबिपिअनि आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारिया दुखु मोननायजों लोगोसे डब्लिउपिटिनि मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ गोख्रों रावजों सोंखारिदों मिहिनेश्वर बसुमतारिया ससियेल मिडियायाव बिबुंथि लाखिनाय बादिब्ला जेरैबो थाग थियारि जाखानानै थानाय आरो दाखालिनि आसाम एसेम्ब्लियाव दिखांजानो गोनां बर' कसारी वेलफेयर अट'नमास काउन्सिलनि बिलखौ डब्लिउपिटि बिफाननि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय सोलो खालामनानै आरो नंखाय अजद दिन्थिफ्लानानै दिखाङाखिसै मिहिनेश्वर बसुमतारी बेनि सायाव गोथौ दुखु मोननायजों फोरमायनायजों लोगोसे इयुनाव चन्दन ब्रह्मखौ बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि राजखान्थियाव आखाइ दाहोथोंसै होननानै मिथिहोहरदों मख'नो गोनांदि बर' कसारी वेलफेयर अट'नमास काउन्सिला डब्लिउपिटि बिफानजों सोमोन्दो गोनां आरो बेनि बिलखौ बे बिफाननि मन्त्रि चन्दन ब्रह्मआसो एसेम्ब्लियाव दिखांनो हायो फारसेथिं बे बोहैथि बारग'लांनाय एसेम्ब्लियावनो मरान मटक आरो कमतापुर अट'नमास काउन्सिलफोरनि बिलआ दिखांजाग'लांखांबाय दिनै गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि थेरास हाज'वारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों 31 आगस्टनिफ्राय 4 सेप्तेम्बरसिम आसाम विधान सभानि बाजेट सिजनाव बर' कसारी वेलफेयर अट'नमास काउन्सिलनि बिलआ पास जायैखौ गोख्रों रावजों सोंखारियो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोनथायनि सायाव बिथाङा खैसारि खालामनानै माने गुबुंले राजखान्थि खालामदों बेनि सायाव बिथांखौ जों गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोख्रों रावै सोंखारिदों इयुन समाव बिथाङा जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जे राजखान्थियारि मोनथाय बे मोनथायखौ लानानै पलिटिकेल गेम गेलेनो नाङा होननानै जोङो बिथांखौ गोख्रों रावै सोंखारिदों मानो होनब्ला दिनैनि समाव दुखु गोनां लाजिनो गोनां बाथ्रा बेनो जे आसामाव मोनथाम हारिखौ आरोबाव फिन अट'नमास काउन्सिल दानानै होबाय मरान मटक आरो कमतापुर अट'नमास काउन्सिल बिथांमोननि बिलखौ बिथाङा लाबोनानै बिलखौ पास खालामनो हादों नाथाय बर'निनो सासे दैदेनगिरि बर'नि सासे गिबि माने डब्लिउपिटिनि मिनिस्टार जानानै बिथाङा बर' हारिनिनो जे गांनाय उखैनाय बे दाबिखौ बिथाङा बिलखौ पास खालामनो हायाखिसै बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै फिन बिथांनिसिम गोख्रों रावै सोंखारिदों बिथाङा इयुन समफोराव गावनि राजनीति मुलाम्फाखौ लानानै जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जेन षड़यन्त्र खालामनानै जोंनि मोनथायनिफ्राय बिथाङा जेन बन्चित खालामा बेनि थाखाय जों बिथांखौ गोख्रों रावै सोंखारिदों
बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों थांनाय 27 जानुवारि 2020 जालांनाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथानि 5.0 दफा बायदियै बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंजानांगौमोन, नाथाय बे बाजेट सिटिंआवनो मरान मटक आरो कच राजबंशी काउन्सिलनि बिला पास जासेयावबो बर'नि WPT एन्ड VC बिफाननि मिनिस्टार थानानैबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिला थालांनायखौ गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों रावजों सोंखारियो। लोगोसे इयुननि समाव बिटिसिनि बायजोनि बर'फोरखौ लानाय राजखान्थि खैसारि खालामनो नाङा होननानै गोख्रों रावजों बुंथियो। बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरिखौ मोननो थाखाय बर' हारिया बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो नाजाबोबाय थानाया दिनै मोगथां महर मोनबाय। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि थामथि बिटिआरनि MOSनि गेजेरजों 6.4 दफायाव मुंख'जानाय बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरिखौ सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम स्कुल्सखौ दिनै आसाम सरकारा 5 सेप्तेम्बर 59 सर्वपल्ली राधाकृष्ण फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि जोहै बेखेवनाय जाबाय। बे थारैनो बर' हारिनि थाखाय बिजों राव आरो थुनलाइखौ जौगाहोनाय फेहेरनायजों लोगोसे बर' हारिखौ मोनसे आबुङै मानगोनां हारि महरै सिनायथि होनायाव जारिमिनारि जानानै थासिगोन। मैया शुक्रबारखालि हरनि 8 रिंगासो समाव देहा फाहामसालियाव थिसननाय जायो रायजोनि आगु गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तखौ। मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तखौ गुवाहाटी डाउनटाउन हस्पिटालनि ICUआव दोननानै फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। शिलंआव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा रोदानि बेराम जादों। बिथांखौ कर'ना टेस्टबो खालामनाय जादोंमोन, नाथाय बिथांनि देहायाव COVID-19 एबा कर'नानि जेबो लैखोन नुनो मोननाय जायाखै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन रबिबार 6 सेप्तेम्बर खालि बड'लेण्डनि हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय 4 जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खिन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो इसारा दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंनि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावनाय। भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय। थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय 3 मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com। जानबुं नाम्बार 7002254729।